थ' लोगो रेस्टुरेन्टाव माबाफोर जालांसै। औ नोंबो थांफानो नामा? थांजागोन थ' सुस्मिता नोंसोर गाबोन कलेजाव फैगोन? औ फैयाबालाय? आं सोलाबनाय नंला खोमा। नोंहालाय मानोथो सोलाबा? न'आव थांब्रबनांगौ आंहा एसे खामानि दङ आफा लिंहरदों। ए खामानि दंबालाय थांदो। न'निफ्राय माबाफोर जाग्रा फिथाइ दंबा लाबफा दे। औ नङाबा माथो न'नि फिथाइ सामथाइफोर मोनजायैया जि गोबावसै लाना फैफादो। दे जागोन दे लानानै फैगोन आङो। ओइ नोंहा मा जाखो? मानो सिरि जाखो? है जेबो नङा माबा माबि सानलाबायदां। सेंग्रा मानसियानो बिदि सानलाबाय थायो। सानफ्राङोलै ओमफ्राय हाथरखि नोंनि नाम्बारखौ मोनगोन नामा? औ मानो मोना जानो लोगोआलाय। दे लादो। दे 8471 दे जाबाय। ओइ लोगो आं मैया कलेजाव नट्सखौ लिरजोबनो मोनाखैमोन बिनिखायनो नोंनाव लांफैदोंमोन आं। ए नों लिरजोबनो मोनासै आरो? साराबो सारखा दसेनो लिरो दसेनो खोमोरफिनो। औहाय जा हाखु दाखु मोनथारो आं बे सारखौ। आंहा लिरजोबनो हाबोदोंहाय। हेलौ हेलौ हाथरखि मा खालामदों? ओरैनो दं नै। सुस्मिता फैदों नट्स लांफैदों। ए नंगौ नामा? माबाफोर खबरमोन नामा राहुल? जेबो नङा माने आं रायज्लायनो लुगैनानैसो फन खालामदोंमोन आङो। ए जोंहा पार्कआव दसे बेरायहैनो नागिरदों। ए आंबो फ्रिखासो दसे थांगोन दे आं नोंसोरखौ लोगो हमथावथाव। दे फै होमबालाय। औ दे आंबो ओंखारसै होमबालाय। सोर फन हरदों लोगो? राहुलसो गावबो जोंजों दसे फैनो नागिरदों। थां लोगो नट्सआ लायखादो थां। ए र' लायनोसै बावदोंसो आङो। नै लोगो बेनो। नों जिरायथ'दे लोगो आं ड्रेस सोलायना फैखानोसै। लोगो बोरो माथो राहुला दाबो फैया? जानोबो ना अखा हानायखायसो लेट जादों नामा? नंगौदां साथा गैया खोमा। गोबाव जाबायमोन नामा हाथरखि? सरिलै अखा बादोंना साथाबो गैया बेखायनो लेट जाबाय। थ' थांसै नामा बिदिब्ला? रंजालिबो फैनो नागिरदोंमोन बेखौ दसे नेनानै थांसै। दे बिदिब्ला ओरैनो थास्लायस्लाय गावबागावनि जिउ जारिमिनखौ एसे खोन्थालायदिनि नामा? औ खिथाजायो। दे नोंनो होनग्रोदो। आंनि मुङा राहुल। आंनि जोनोम गामिया सान्तिपुर। आङो हाइ स्कुलखौ सान्तिपुराव फरायदों आरो हायार सेकेन्डारिखौ क'क्राझाराव फरायदों आरो दा नोंसोरखौ लोगो मोनफैबाय आरो आं दिनैसिम गोसोथोनाय लाफेराखै। आं लोगोफोरजोंनो मिनि खुसि थायो। बेनो आंनि सुंद' जारिमिन। एबार सुस्मिता नोंनि फाला नों खोन्थादोलाय। आंनि मुंखौलाय नोंसोर मिथिखायो। आंनि गामिया बेरेंगाव। आं हायार सेकेन्डारिखौ बेरेंगावनो फरायदों। आं कलेजखौ बङाइगावआवनो फरायदों। आं बयफ्रेन्ड लाया आरो आंनो नाङाबो। आं लोगोफोरजोंनो खुसि खुसि थायो। आंनि सुंद' जारिमिना बेनोमोन। एबार नोंनि बारि। आंनि न'आ आमथिखायाव। आङो हाई सेकेन्डारिखौ आमगुरियाव फरायदोंमोन आरो डिग्रिखौ बेंटलाव फरायदोंमोन आरो दा नोंसोरखौ लोगो मोनबाय। जोंहा न'खराव साथाम दङ, आइ, आदा आरो आं। आफायाबो जोंखौ उन्दै समावनो नागारनानै थांबाय। आइयाबो बेमारजों थैनानै थांबाय। आदायाबो मेगन खानामोन। बेबो खुनुरुखुम हामनानै दङ दा।
जोंहा दा न'खराव जोबोर खस्थ'यैसो सोलियो। बेनो आंनि जिउ जारिमिना। आंनो हिन्जाव नांगौ होनखाबाय। बे आफाया आंनो हिन्जाव सासेखौनो होफैनो हाया। आंनो हाथरखिखौनो नांगौ। आंनो हाथरखिखौनो नांगौ। आफानि गोरोन्थिनि थाखायबो हाथरखि बिदाया आंनो हिन्जावखौ हरा। र' आफाखौ दायोल' लोगो मोनग्रोथों। नागारा, आं नागारालै। सानफ्रामबो लोंनायल' मा खालामबावनांगौथाय आं बे फिसा सासेखौ। बेनि थाखायनो आं गामियाव मान सन्मानखौनो मोननो हाला। ओइ बावदा, जौ फाग्ला, गलि गैया नोंहा न'आव? बेबादि सानफ्रामबो बारियाव जौ लोंबाय थानो? टेट, मा जालाबायदों नोंहालाय? नोंनि थाखायनो सानफ्रामबो आङो बयजोंबो बखिजाबाय। मान सन्मानखौनो मोननो रोंला आङो। मान सन्मान नांगौ नोंना। मान सन्मान नांगौबा आंनि हिन्जाव लाना होफै। हाथरखिखौबा फैसानि सोलायसो बिहामजो लाबोनो नागिरदोंमोन नोङो। फैसाखौ हरबानोथन हाथरखिखौ बिहामजो मोनगौमोन ना नोङो? आं बड' हाबा खालामनो मोनगौमोन हाथरखिखौ। बुरबक! बेथा, नों आंजोंसो गोरा नांलायबावदों ना नों? नोंनि बे जौ फाग्लानि थाखायनो आं नोंनो थैब्लाबो हिन्जाव लायनो होफैलाथ'। आरो बे सिख्लाफ्रा रावबो नोंजों हाबा जाफैला। दैट, सिरि था नोङो। आंनो हिन्जाव नांगौ। बेथा, नों हिन्जावसो होनबावदों ना नों? नोंखौ देन साला खर'खौनो दिखुथारला नोंखौ फाला। होथानो नामा आं नोंखौ? मा? आफा नों आंखौ खर' देखावना? देखावलाय। ओइ साला नों बिदिसो मोनो। साला बिफाजों बुलायग्रा नोङो। साला लाजिनाय गैया नोंनाव? जौ फाग्ला जानानै। लाजिनांगौबा आं नङा, नोंसो। साला सासेल' फिसालानो सासेल' हिन्जावखौनो होफैनो हाया नोङो। आंनो नांगौ होनदों हाथरखिखौ। नांगौ। बेथा, नों बिफाखौ साला आखाय होबाय। साला नोंखौनो साला नों बायदि फिसाखौ खांनायानो जोबोद गिदिर भुल। औ आदा। हेल' आगै, नों माबोरै दङ? आं मोजाङै दङ आदा। नोंखौ गोसोखांदों आं आगै। गोसोखौ एकदम सुखा मोनथारदों। आइयाबो थैनानै थांबाय। आंबो आइखौ गोसोखांबानो गाबनो ओंखारो आदा। आइनि अननाय, आइनि बोसोन होनाय गोसोआव फैबाय थायो। दे आगै, नोंल' मोजाङै फराय। नोंल'सै आंहा बे संसाराव। दे आदा जाबाय, आं नोंनि बुंनायखौ फेलें खालामा। दोनथ'नोसै बिदिब्ला। दे जागोन बिदिबा आगै। सोरजों रायलायदों हाथरखि? आदासोमोन। माबोरै दं आदायालाय? मोजाङै दङ। ओमफ्राय कलेजाव हाबैला नामा? बेवलाय माथो थाबाय थाखो? ना सोरखौबा नेदों? सुसमिताखौ नेदों आङो। दाबो सफैया। दे बिदिब्ला नोङो दसे नेथ'दो, आं थांसै। दे।
सुस्मिता नोंहा दासो हाथरखिया नोंखौ गेटाव नेगासिनो दङ। ए नंगौ नामा? आंहा खामानि मावनानै एसे लेट जाबोदों। सुस्मिता नोङो अन्नानै आंनि मोनसे खामानि मावनानै होनो हागोन नामा? मा खामानि बेलाय राहुल? हागोन बादिबालाय मावना होजागोन दे। आङो हाथरखिखौ बिराद मोजां मोनो। अन्नानै नों बेनो खिन्थानानै होदो। हा बेलाय मोजांसो दा। आं लोगोनो खोन्थाना होगोन र'। बेबा मा होनो? दे जागोन बिदिब्ला आंबो थांसै। खिन्थु दे खोन्थाथारनांगोन दै हाथरखिनो। दे। सरि दे लोगो, आंहा लेट जाबाय। थ'रो थांसै। थ'दो। नै आयं, थैनाय मानसिखौसो रायखांनाय जायो। हा बे नोमा लोमजानायाव आं रांखौ हरनो होननानै सानखादोंमोन। हा मानोथो थांफिनाखै फालाय? बे सिगाङाव जोंनाव आथिं नाजाफैनाय सासे फंबायानो बिनानाव हाथरखिनि लिरनाय फरायनाय गासिबो खरसाखौ होजोबदों आरो आंनि मेगन फाहामनायखौबो गासिबो बेनो होजोबदों। आइ लोमजानायावबो रां हरनो होननानै खोथा होदोंमोन। आइयासो हथात थैनानै थांबाय। बेखायनो आं नोंनाव खबर लाहैफिननाय जायाखिसै आयं। दे आयं, बेफोर जेबो नङा। बिदिया जाखायो। दा आं नोंसिनि न'खरनि हालोदखौ नायनानै दिनै बावहाय फैनायनि खारनानो जाहैबाय नोंनि नोंनानावखौसो आं बिहामजो लांनो होननानै रायथिफैनाय जादों। नांगौ जायोब्ला जों न'खरनैजों न'खरसे बायदि अनलायनानै थागोन आयं। आं दा बे समाव मा खोथा होबावनो आयं, साननांगौसो जानानै फैबाय। आंनि मेगनाबो दा मोजां जानानै फैबाय। बिनानावखौ जोथोन लानो हानाय अबस्थायाव फैबाय। आं दा बे समाव आं बिनानावखौ जुलिनि बेन्दोंआव खोख्लैथ'नो सानाखै आयं। बिनानाव हाथरखिया दा फरायगासिनो दङ। बिनि फरायफुनाय समाव आं जेबो हेंथा होनो हाथ'नाय नङा। दा आं बे नोंथांमोननि रादायखौ आं गनायथ'नो हाथ'नाय नङा। नों गनायाब्लालाय जों माथो खालामबावनो आयं? नों एसे सानग्रोबावदो। उनाव खबर हरब्लानो जाबाय। होनबालाय माथो खालामबावनो आयं? जों थांदिनि। थुदो आफा। मानसिफोरखौनो हमनो हाला आङो। खालि बिहामजोनिल' दावराव। मा जाबावगोन? हेलौ। हेलौ हाथरखि, मा खालामदों? नै आं ओरैनोसो मबाइल नायलाबाय थादों। राहुला नोंनो मोनसे बाथ्रा खोन्थानो थिनदोंमोन मैया। मा खोथा लोगो? माबाहाय राहुला नोंखौ फसायोनो, आंखौ रायथिना होनो थिनदों। मा? आं दानो बयफ्रेन्ड लाथ'वा लोगो। नों बेनो खिथा। न'खरनि प्रब्लेम दङ जोंहा। आरो आं दानो फरायफुनाय समाव बेफोरखौ जेबो सानथ'वाखै। आं बेखौ लोगो सानो आरो लोगोयैनो थाथों। नों बेनो खिथाना हो। आं बेफोरखौ दानो जेबो सानथ'थाराखै। दे जागोन लोगो बिदिबालाय। राहुल, नों मा खोथा बुंनो लेंहरामोन? दे बुंदो। हाथरखि, आं नोंखौ मोजां मोनो। मा? मोजां मोनो? औ हाथरखि, आं नोंखौ गोरबोजों मोजां मोनो। आं नोंखौ आंनि जिउनि अरायसमनि लोगो खालामनानै लानो लुगैयो। सरि राहुल,
आं नोंखौ मोजां मोननो हानाय नङा। आं दानो मोजां मोननायलाया आं नोंखौ लोगो सानो आरो जों सानैजों अरायबो लोगोयैनो थागोन। प्लिज हाथरखि, नों आंखौ बुजिनो नाजा। आं नोंखौ गोरबोजों जोबोर मोजां मोनो। सरि राहुल, आं मोजां मोननायाव दानो आगान होथ'नो हानाय नङा। आं नोंखौ लोगो सानो, प्लिज। नोंथ' आंनि बेस्ट फ्रेन्डसो ना। प्लिज हाथरखि, नों बुजिनो नाजा। आं सैथोखौनो होनदों। जों स्टुडेन्टसो, जों बेयाव फरायनोसो फैदों। मोजाङै फरायनांगोन। बेफोरबायदियाव आगान होजाया। जोंनि फरायनाया थालांगोन। फै राहुल, जिराय फै। हाथरखि, नों बेबायदि हालोदाव नों माब्रै बेबायदि जाखो? नोंनि आखला बेबायदिसो। बेबायदिनि थाखायसो नोङो जोंनि गरिब न'खराव थाखा फैसा हरफ्ला हरफ्ला जोंखौ हेफाजाब होदोंमोन। बेबायदिनि थाखायसो सुबिदा लाफ्ला लाफ्ला आंनि मेगन फाहामनायाव रां रुफा नोङो मदद होफ्लादोंमोन। बेबायदि मानसिखौ आं एसेबो नायनो हाया। नों लेंग्रा जानाय समाव जोंनि गरिब न'खरा नोंखौ बेसेबां हेफाजाब होदोंमोन, नों बेफोरखौ बुजियाखिसै? नों जोंहानि न'खरखौ खैफोदाव खोख्लैबाय। दा नों आंनि बिनानाव हाथरखिखौ उदैयाव गथ' दोनबाय। नोंखौ मानसि होनब्ला फाबसो नांगोन। दा जोंहानि न'खरखौ सुवा सुथिनि मुङाव रायजोफ्रा दाय दन्द' फोनांसिगोन आरो बैखौबो खालामनो हासिगौ। जोंहा दा मा खालामबावनांगौ? आदा, नों बेफोरखौ मा बुंदों? सिरि था नोङो। आरो नों दा जोंहानि न'खरखौ खैफोदाव खोख्लैनानै गोजोननाय मोनदों नङासै? लाजियाखिसै नोङो? आदा, नों मानो जानला माला बुंलाबायदों? बे आदानि जेबो दाय गैया। बे आदायासो जोंखौ हेफाजाब होबोगासिनो दङ। आरो बे आदायासो नोंनि मेगनखौबो फाहामदों। दिनै नों मानो इसोर बायदि बिदाखौ बेबायदि सन्देह खालामदों? आदा, आंखौ निमाहा होदो। आंनि गोरोन्थिनि थाखायनो। जेबो नङा आगै, बिदि नों आदाजों गोबां रायजाबाय। आदा, आंखौ निमाहा होदो। आदा, आं नोंनो गासैबो खोथाखौनो खिन्थागोन। आंनि देहायाव माबोरै गथ' थाया। हाथरखि, राहुला नों एक्सेप्ट खालामैनि थाखाय आखाइखौनो हाना लाजोब्बाय। जिउआव नोंखौनो फार्स्ट प्रप'ज खालामग्रोदोंमोननो। मानो बिदि खालामना लाखो बिलाय? थै गजोबथारबाय नामा? औ लोगो, आखायानो थै लिलिरारा गजोबथारबाय। थु। राहुल, नों माबोरै दं? राहुल,
नों मानो बिदि खालामना लाखो? हाथरखि नों आं नोंखौ जोबोर मोजां मोनो हाथरखि। आं बे जोनोमाव रावखौ मोजां मोनफेराखैमोन। नोंखौनो आं गिबि मोजां मोनजेनदोंमोन हाथरखि। राहुल, बिदि नङाना। आं नोंखौ लोगो सानो। नों मानो बिदि खालामना लाखो? नङा हाथरखि, आं नोंखौ जोबोर मोजां मोनो। जुदि नों आंखौ एक्सेप्ट खालामाबा आंनि जिउआ सानसेबाबो जोबनानै थांगोन। बिदि नङा। आंनि गोसोआवबोदि मोजां मोननाय सोमजिनांगोन। गोसो मोननैजों गोरोबासो मोजां मोननाया जायो। नों मानो बुजिया? प्लिज हाथरखि, आं जेबो बुजिला। आं थैगोन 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 थैथारगोनानो। आं नोंनि थाखाय थैनानै थांगोन। लोगो, नोंबो एसे बुजिदो। राहुलखौ एक्सेप्ट खालामदो। इसोरनि अननायाव नोंसोर सानैनि अनलायनाया मोजाङै सोलिलांगोन बे। प्लिज हाथरखि, आंनो नोंखौनो नांगौ। राहुल, आं नोंनि अननायखौ बुजियो। आं नोंखौ एक्सेप्ट खालामबाय। थुदो डक्टरनाव थांसै, नङाबा नोंना थै गनाया बारा जागोन। राहुल, राहुल, नों मा जाखो? राहुल, राहुल, नों मा जाखो? राहुल, ओइ राहुल, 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 मा जाखो? सिखार राहुल, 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 नों मानो बिदि जाखो? बिनि उनाव आं कलेजावबो थाङासै। गासैबो खोथाखौनो आं बे आदानो खिथायो। आरो आदाया आंखौ गोबां बोसोनबो होयो। जाथाया जानानै थांबाय। बिदि होनानै नोङो गावखौनो फोजोबनानै लानो नाङा आगै। नों जुदि गावखौनो फोजोबनानै लायोब्ला बेनिफ्राय देरसिन आरो जेबो पाप गैया। नोंदायाथ' नोंखौ जोबोद अनो। दा बे समाव नोङो गावखौनो जिउ फोजोबनानै लायोब्ला नोंदायाबोथ' निस्सय थैगोन। नों नोंदाखौ अन आगै। नोंदानि अननायखौ बुजि। नों गावखौनो फोजोबनानै लानो नाङा। गोसोखौ हमथा। लोरबां दाजा। गोसोखौ हमथानो हायोब्लासो जिउआव साननायफोरा जाफुंगोन। नोंहा जा सिमां दं बेफोरखौ मावफुंनो नाजा। दे जागोन आदा। नों जा बुङो बेखौनो मानिसिगोन। बे आदायानो आंनो जानाय लोंनायनि खरसाखौ 7 दानसिम हरदोंमोन। आरो दिनै आंखौ लोगो मोननानै लानानै फैयो। बे नङाबाथ' आं माबा लांखायावनो थैना थांखांसिगौमोन। जाथाया जानानै थांबाय। दा मा खालामबा मोजां जागोन बेखौसो सानदो। हाथरखिया उन्दै गथ'। बियो सानस्लाबियाव बेबादि गोरोन्थि मावबाय जानो हागौ। नोङो बिदा हिसाबै बेखौ निमाहा होदो। आंखौ निमाहा होदो। आं सानस्लाबनो हायियाव गाज्रि राव बाहायफ्लांबाय, सन्देह खालामफ्लांबाय। जेबो नङा दे। मानसिया गोनो गोथो समाव बेफोरबायदि खोथा बुंफ्लांखायो। नों जेबो साननो नाङा। हाथरखि, नों जेबो सिन्था खालामनो नाङा। नोंनि थाखाय जों मोजां राहा लामा नागिरगोन।
अब्ला बे बारावबो हाथरखिखौ मोनमारनाय नंलिया आं। आंनि हाथरखिखौ हास्थायनाया अरायनि थाखाय सिमांल' जानानै थासिगोन नामा?